हाय नमस्कार लोगोफोर नोंथां बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो दासिमनि मोननैसो आपडेट नोंथांनि थाखाय लाना फैदों। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे गासैबो आपडेटखौ नोंथांमोना मोनसेबो मिस जाया। लेटेस्ट निउस अपडेट प्लिज डु साबस्क्राइब भिउ ब्लग इउटुब चेनेल। नोंथांमोना भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। जेब्लानो आङो बेवहाय भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो जाहाथे नोंथांमोना बयनिख्रुइ गिबिसिन इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो आपडेटखौ नोंथांमोना लानो हायो। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। 1 नाम्बाराव दङ आसाम गभर्नमेन्ट हाइक्स टैक्स अन लिक्वार बाय 25%। जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों जे फोथायजाथाव सुलुंनिफ्राय जे आसाम सरकारा आसाम हादरसानि जि सरकारा मा खालामदों जे लिक्वार जे जौ बेबायदि लोंग्रा टाइपनि बियार बेबायदि टाइपनि लोंग्रा लाव मुवानि सायाव जे मा खालामदों होननानै बुंदों जे 25% मा खालामनाय जादों जे बेसनि बेसेनखौ बारायदेरनानै होनाय जादों होननानै बुंदों। बेयाव जोङो जेन'बा 100 रांनि जौखौ दिनै जोङो 125 थाखा करि बेबायदि हिसाबै बायनांसिगोन बेफोरबायदि आरो 25% बेवहाय बारायदेरदों होननानै बुंदों। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन 2 नाम्बाराव आसाम अल इन्डास्ट्रिज टी गार्डेन्स एलाउड टु अपारेट विथ फुल केपासिटी। जे आसामनि चिफ सेक्रेटारि सन्जय कृष्णन बिथाङा मा खालामदों जे टुइटार कुमार सन्जय कृष्णना मा खालामदों जे गावनि टुइटार एकाउन्टआव फोरमायथिनानै होदों जे आसामनि गासैबो रोखोमनि इन्डास्ट्रिया फुलि केपासिटीजोंहाय मा खालामनो हागोन जे अपारेट खालामनो हासिगोन सालायनो हासिगोन होननानै बुंदों। नाथायब्ला हले मा खालामनांगोननो बेवहाय माखासे ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामनांगोन होननानै बुंदों। टि गार्डेन बेफोरखौबो खुलिनो हासिगोन होननानै बुंदों। बेवहाय बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि माखासे जिफोर इन्डास्ट्रिफोर दं बेखौ फुल केपासिटीजों सालायनो हागोन होनदों। नाथाय माखासे ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनो थाखाय बेवहाय बुंनाय दङ। स' लोगोफोर नोंथांमोना बे समाव आंजों लोगोसे नायफानो हागोन 3 नाम्बाराव बेयाव नायोब्ला जोङो नुनो मोनगोन बेवहाय 1 more COVID-19 cases reported in Assam total 59। दिनै जोङो आसामनि कर'ना भाइरासनि जे स्टेटासखौ नायोब्ला जोङो बेवहाय नुनो मोनदों जे मैया थांनाय हराव जे सासेबाव आरोबाव कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों। बेनो जाहैबाय 1 स्टुडेन्ट अफ रिजनाल डेन्टेल कलेज कामरुप मेट्र' हेज टेस्टेड। जे कामरुप मेट्र'नि जे रिजनाल डेन्टेल कलेज बेनिफ्राय सासे जे बेवहाय पजिटिभ भाइरास मोननाय जादों। बुंनो थाङोब्ला जोङो मैयानि गेजेराव 6 जनानो जादों जे मैया आसामावहाय जे कर'ना भाइरास पजिटिभ मोननाया गासै 6 जनसिमहालागै। नैबेयो जे आङो दानियाव बुंदों बेयो जाहैबाय मोनायाव मोननाय बियो। बेवहाय नायोब्ला जों नुनो मोनगोन जे दिनै जोंनि आसामाव गासै 59सा जाहैबाय टटेल केसेस मोननाया आरो दासिमाव एक्टिभ जानानै दं 24 आरो डिसचार्ज जाबाय 34 आरो बेनिफ्रायनो सानै थैनायनि जे जोङो डाटा बेखौ जोङो सिगाङावनो नुबोखाबाय। दानिया नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय 4 नाम्बाराव CBSE टु कन्डाक्ट पेन्डिं एग्जाम फ्रम 1 to 15 जुलाइ। जे बेवहाय CBSE बर्डनि सेक्रेटारिया बुंदों जे बेवहाय मा होननानै बुंदों जे CBSEनि माखासे एग्जाम आद्रा थादोंमोन होननानै बुंदों जे बे आद्रा एग्जामखौ 1 जुलाइनिफ्राय 15 जुलाइनि गेजेराव बेवहाय खुंनाय जागोन होननानै बुंदों। आरो बिथाङा मुंख'बावदों दि बे थारिखखौ थि खालामनाय जागोन उनाव बेखौ फार्दार नटिफिकेसन होगोन होननानै। नाथाय बेवहाय टेन्टेटिभ ओरैनो 1 निफ्राय 15 सिमनि गेजेराव जागोन होननानै बेवहाय मुंख'नाय दङ। स' दानिया नोंथांमोना बेयाव आंजों लोगोसे नायफानो हागोन 5 नाम्बाराव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन जे 356 इन्डियान इनक्लुडिं 3 इनफेन्ट्स फ्ल'न बेक फ्रम UAE इन स्पेशेल फ्लाइट्स। मानो होननानै बुंदों जे बेवहाय UAE इउनाइटेड आरब इमिरेटनिफ्राय जे स्पेशेल फ्लाइटनि गेजेरजों जे इन्डियानि 356 मानसिया जोंनि इन्डियाआव फैफिनबाय एबा फैगासिनो दं जों बे रादाबखौ बेवहाय मोननो हानाय जादों। जे बेयाव कर'ना भाइरासनि थाखायनो दिनै गुबुन गुबुन हादराव थाहैनाय गुबुन गुबुन स्टेटआव थानाय दिनै मानसिफोरखौ जोंनि आसामाव लाबोगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनै जोंनि भारतनिफ्रायबो गुबुन हादराव दङ बिथांमोनखौबो दिनै बेबायदिनो लाबोनायखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन 6 नाम्बाराव कर'ना स्टेटास अफ इन्डिया। दासिमनि बे भिडिअखौ बानायनाय समसिमनि कर'ना स्टेटास अफ इन्डिया जोंनि भारत हादराव माबायदि जाखो बेखौ नोंथांमोननि थाखाय आं लानानै फैदों। बेनिखायनो नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन जे नायोब्ला जोङो बेयाव नुनो मोनगोन जे
बेवहाय केसेस जोङो दासिम जोंनि भारत हादराव मोननाय जाबाय जे 59,662 आरो बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन नोंथांमोना आंजों लोगोसे बेवहाय एक्टिभ जानानै दं दासिमहालागै 39,834 बेक्तिया दिनै एक्टिभ जानानै दं आरो रिकभारि जादों 17,847 आरो थैनायनि अनजिमाया डेटआ जाहैबाय जे बेवहाय 1,981 सिम जोंनि भारतआव बेबादि गोसारनायखौ जोङो नुनो मोनदों। दा नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन 7 नाम्बारावहाय कर'ना स्टेटास अफ द वर्ल्ड। दा जोङो बुहुमनि स्टेटासखौ जोङो बे समाव नायनि जोङो नायोब्ला बेयाव नुनो मोनगोन गासै केसेस बेवहाय 39,38,031 केसेस मोननाय जाबाय दुलाराय मुलुगाव आरो एक्टिभ जानानै दङ दासिमहालागै जे 23,41,127 रिकभारि जादों 13,22,010 रिकभारि जाबाय आरो दुलाराय मुलुगाव दिनै गासैखौ लाफानानै जोंनि भारत हादर जोंनि आसाम हादर बेबायदिनो गुबुन गुबुन जायगा इउनियन टेरिटरि काउन्ट्रि गासैखौ लाफानानै जोङो बेयाव दिनैसिम नुनो मोनदों 2,74,894 बेक्तिया दिनै बे कर'ना भाइरासजों जिउ गोमाबाय। लोगोफोर जोङो बेवहाय नुनो मोनदों जे दिनैसिम कर'ना भाइरासनि गोसारथिया खमायनानै थाङाखै बारायनायखौसो जोङो नुगासिनो दं। जोंनि आसाम हादरावबो सानसेनि उनाव सानसे कर'ना भाइरास मोनगासिनो दङ। बेनिखायनो जोङो बे बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बयबो हुसियार जानांगोन। माखासे सरकारि गाइडलाइनफोरखौ जोङो मानिनांगोन, ससियेल डिस्टेन्सिंखौ मानिनांगोन, नांगौनि बांसिन जोङो बाहेरायाव ओंखारनो नाङा, खोब नांनायखिनियावल' जोङो ओंखारनांगौ। थेवब्लाबो जोङो माखासे नेमखान्थिखौ फालिनांगोन जेरै ससियेल डिस्टेन्सिं, मास्क गाननाय बायदि बायदि खान्थिखौ जोङो मानिनांगोन। अब्लासो जोङो बे बेरामनिफ्राय रैखाथि मोनगोन। मानोना जोङो मिथिगौ बे बेरामखौ सोखानायनि दासिमबो थि रोखोमनि भेक्सिन मोननाय जायाखै। नाथाय बेखौ होबथानायनि माखासे राहाफोरसो दङ होननानै। लोगोफोर बेनिखायनो बे बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय जों बयबो स्टे हome, स्टे सेफ। थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ। बाय बाय।